बिमा बिफानि बेसेनखौ बुजि मोना जायहा बिमा बिफा गैया बिसोर बिमा बिफानि बेसेनखौ बुजि मोनो बिमा बिफा थासेयावबो जों मावरिया बिमा बिफाया जादों बोराइ बाथौआ होनाय मोनसे बराद ओइ सुन्दुरि बहा दं बे माइखौ संजोबनो हायाब्ला हराव ओंखाम मोनजानाय नङा मिथिबाय दालाल नों बेफोर दानो ओंखारलां नङाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन बबा बुलियासो फरायसालियाव थांनो ओंखारदो बियो हर्षा बांगाल नेनानै दाथा लाव फान्थावफोर बायदि जलंगायाव ट्रोप सोनानै हरोब्ला आंनि दाहोना थानाय बेथना बेनो जाबाय सालाय सोयै मावना आफा नों आइखौ एसेबो गोसोखाङा नामा बावगारबाय नामा आइखौ बिसोर सानैखौ बोरैहाय हगारहरनो आं नों बिसोरखौ गारनो हायाब्ला आंखौलाय मानो जुलि लानाय आथिखालाव सिख्लाफ्रा एसे साबधान थानांगौ दिनफ्रा मोजां नङा मादै नों मानो बिब्दि नों आंखौ मानो बिब्दि खालामबाय थायो बुंनो थाङोब्ला बे न'आव जोंहाबो मोन्थाय दङ जोंखौ मानो दाहोना रुवाथि बायदि खालामबाय थायो नों मादै जोंबो मिलायना थानो लुबैयो नोंसोरजों सि आदै नोंनि बे सिमांखौ गार आंनि फंबाया मोनथियोब्ला नोंनि बिखा जागोन आच्छा हमनानै ला माबा दाउआ आदार जागासिनो दा बेनिनो मानै बिरलाङोब्ला अब्ला खैथा थागोन बे उर्मिला राजबंशी राजबंशी आं जेबो साननो हायाखै दखान रुवाथि सानदों आंखौ उर्मिला ओइ मा खालामनो नोङो नों मा खालामनो मा बुंदो साला बेखायनो बुङो बर' बोराय बुरैफ्रा अख्राङाव जोमैनि गारोब्ला गावनि मोदोमावनो गोग्लैफिनो मानसिनि मानसि गोसो बुराय 사전 주니 기우토 가디야 주니 기우 버bat kiya